नै लोगोफोर जोंहा गामियाव सिथारनाय बोरमा खासि लायदों जोंहा गामियाव सिथारदों नालाय माइनाव फुजायाव नै बोरमा आंगो लोगोखौ बुंहरखादों मेजेम साख्ला साख्ला दोन दे होननानै आयु जा साइसखामोन बिखाबो हरदों नै सामब्राम हाजोब्बायहाय लोगोफोर हाजोब्बायलाय नै एवनाया मोनजोब्बाय ओमफ्राय नै बोरमे गामियाव सिथारनाय लायदों जासिहरदोंमोन नालाय ओमफ्राय बोरमा मेजेमखौ आं कुकाराव रुवाखै लोगोफोर ओमफ्राय बेदरखौ आङो कुकारावसो रुदों दै कुकारावसो रुदों आङो फुं गिदिर गिदिर हटेलनि बायदिसो गोदाखादों ओमफ्राय गोदा फैफियाखै आलुखौबो होखाखानानै होनोसै बोरमा रुनायनि बिदै एसे दंमोन रस बेखौनो एसे बेदर एवनायाव होबाय बेजों लोगोसे एसे दै गोथांबो होफानोसै ओमफ्राय रुबाय थानोसै आरो मादैया गोथाव जागोन ना जाया नायनोसै सनाफोर लोगोफोर आंना बोरमा बेदरा मोनबाय नै दुन्दिया एसे होबाय आङो मोनबाय बिदिनो ग्रेभि दोनसै बोरमा बेदरखौ बांद्राय द्राय जानो नाङाहाय थावा नै मेजेमा ये मेरा भाके संख्रिबो नांखाजोब्बाय दुन्दिया होनानै खांसै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ दिनैहाय फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन मादैनि भिडिअखौ ओमफ्राय ओंख्रिया बोरमा खासिहाय लोगोहा बोरमा खासि सिथारदोंमोन नालाय डाबल होनलायबाय आंहा ओमफ्राय बेखौ आलुजों संबाय नै आं गुसु जानायनिबो बोखारदों दालि जहल बोरमा खासि मांस ओमफ्राय सोर सोर नायनो मोजां मोनो जानायनि भिडिअखौ नायलांदोलाय अननानै फ्रेश फुङाव सिखारबाय लायबाय जया नुदोंमोन ओमफ्राय फन हरनानै खोन्थाहरबायना ओमफ्राय बोरमा होनबाथाय मादैया जा लुबैया लायथारबाय बोरमाबा नंमारगौ बोरमाया गोथावमार फ्रेश बोरमा बिगोमाया होनदों नों लांनानै जाहैनायलाय आंनि बोरमाखौ जालाय मालाय जाहारबारियाव आदि हरनायनो आंबो हरगौमोनहाय लोगोफोर सासे मानसि दंबा बोरमा जानो सोरबा आदि लाबा गाब जाखानाय दं गामियाव आंनो जासिदोंमोन ओमफ्राय आंहासो बाहाय गैयाना जायगायाव बेहाय लाजाया मा होदोसो सासे फांखाखौलाय गोथावलै सामब्राम गुफुर लादोंमोन आं मासि गोथावलै बानलुआलाय
सोर खोन्थाया बोरमा जानांगौनो दाउ फिसिनानै जानांगौनो होननानै दुन्दियाबो मेसेंनि बादि बिराद गोथाव मोनजादों बेदरा बिराद मोजांमोन हो मोदोम मेजेमजों मोदोमजों मास गोथाव मेंलायलायथारबाय दालियाबो मेसेंनि बायदि गोथाव मोनजाथारदों दुन्दिया होलायनाय ओमफ्राय गांलाब गांलाब बिराद गोथाव मोनो आं दालि ओंख्रियाव दुन्दिया होबायबाथाय पागल जाखायो लुगैनाङा दे लोगोफोर बोरमा खासिखौ ओरैबादि मोजां मेजेमखा आं फन हरना होनखादों मेजेम पाल्टा पाल्टा हर होननानै नै मेजेमा अननानै दोनलाय सोबनानै सामब्राम गुफुरा गेब्लेजोबबाय इमान गोथाव सामब्राम गुफुर होफादों भिडिअ खालामनायखौ बावलायलाङो एखनबा एकदम आं मोखां जाग्राबादि हौवा हौवा बिदि जाफ्लांलायो आं जा खरा जायोना माबायाव रियेलाव भिडिअ एसे लासै उदैनि मेजेमजों लागाय हैफाथारदों दालाय मेजेमा बोरैबा खारामबा बोरमानि मेजेमा बेखौनो जि गोथावसो मोनो आं मोदोमनायसो मोनो नोंनो फिखादों होनदोंमोन आं जोसा जोसा मोदोमदों बोराय आंनो ओरै लाइन ग्रिद बोरमा दाउ अमा हांसो माखौ जानो बेखौ जाबा बेखौ मोनजाया बेखौ जाबा बेखौ मोनजाया होनबा मोननै मोनजायो होनबा हांसो बेदरजों बोरमाजोंखौ लागोन आं हांसोखौबो बिराद जायो आं हांसो मोजां मोनो खिन्थु देहायाव प्रब्लेम जानो नागिरो हांसो जाबा इउरिनेल इनफेक्सन जानो नागिरो बेखायनो आं हांसोखौ बारा जाया गिनानै मोदोमखा
बिराद गोबावसै आं बिदि बोरमा बेदर मोनजाफेरिया दिनैसो माखा माखा मोनजाबाय उन्दुनो ओंखारलायथारबायहाय लोगोफोर दंबावो माथो ओंखारनांगौहाय जाला आङो दोनसै दा मोनायाव बेखौनो उदैखौ थगायनांगौलाय खुगाखौ उदैखौथ' नङा उदैयाथ' हरो खुगाखौ थगायनोसैलाय दरनै दोननानै